गोजोन बेलासिनि बयनिसिमबो खुलुमहरबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथि खौराङाव दङ दिनै 12 आगस्ट अदेबानि बृहस्पतिबार। दिनैनि सानखालि क'क्राझार सहरनि सोनाब फारसे सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव गोजौ फरायसालि आरो हायार सेकेन्डारि फरायसालिनि टेट आनजादाव उथ्रिसार जानो हानाय ग्रेजुवेट फोरोंगिरिफोरनो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ क'क्राझार आरो चिरां जिल्लानि गासै सा 240 बिजाथिफोरनो थिसनलाइ राननानै होदों। बे हाबाफारियावनो बाहागो लानो हादों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे, मावफुं सोद्रोमा डक्टर निलुत स्वर्गियारि, अखिल मुसाहारि, रनजित बसुमतारी आरो बिटिआरनि सोलोंथाइ बिफाननि सेक्रेटारि अमर ज्योति बर्मनजों लोगोसे डाइरेक्टर जगदीश प्रसाद ब्रह्म बिथांमोना बाहागो लादों। बे हाबाफारियावनो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बाहागो लानानै बुङो दि आसामाव फोरोंगिरिनि जेंनाया केन्सार बेराम बायदि जाबाय। नाथाय केन्सार बेरामखौ आजिखालि सोखानो हायो। बिनि गुबै ओंथियानो जादों फोरोंगिरिफोरनि जेंनाखौ आथिखालाव सोरखारा सुस्रांना होनाय। बे बाथ्राखौ बिथाङा बुंथिदोंमोन। बेजों लोगोसे बिथाङा बुंबावो दि फोरोंगिरिया साख्रिल' नङा, नाथाय बियो समाजनि मावनो गोनां खामानि। समाजाव फोरोंगिरिफोरनि मानदान्दाया जोबोद गोजौआव होनना साफ्रोमबो गोदानै फोरोंगिरि बिबान रुजुनाय ग्रेजुवेट फोरोंगिरिफोरखौ साबायखर बावो आरो माबोरै सोलोंथाइ बिफानखौ बिटिआर ओनसोलाव राफोद खालामनांगौ बिनि थाखाय गोख्रों खामानि मावलांगोन होननानै बिथाङा रोखा फोरमायो। मख'नो गोनांदि खौरांगिरिनि सिगाङाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुंबावो दि बिटिआरनि गुबुन गुबुन बिफाननि लांदां जानानै थानाय साख्रिनि मासियाव फैगौ दानथामनि गेजेराव थिसनथाइ होनाय जागोन होननानै बुंनायजों लोगोसेनो बिनि थाखाय गोख्रों खामानि मावगासिनो दं होननानैबो बिथाङा बुंथिबावो। गुबुन फारसे थांनाय गोबाव साननिफ्रायनो बिटिआर ओनसोलाव थानाय दाब दाब ओनसोलफोरनि बारग' एनडिएबिफोरा गावसोरनि मोननो गोनां मोनथाय आरो एनडिएबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे जोबथेसालियाव दिनैसिमबो जोबथेनानै दोनजानाय बारग' एनडिएबि बिथांमोनखौ थाबैनो जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो नांगौ होननानै गोख्रों सोमावसारबाय थानायखौ नुनो मोन्दोंमोन। मख'नो गोनांदि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारखालि भारत सरकार, आसाम सरकार, एनडिएबिनि मोनब्रै हानजा एबसु, इउबिपिअ बायदि आफादफोरजों सावरायलायनानै बर'नि गेजेराव थामथि गोजोन गोरोबथा बिटिआरआ जानानै थांदोंमोन आरो बिटिआर गोरोबथानि सासे सागानगिरि हिसाबै एनडिएबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारियाबो सासेमोन। नाथाय गोजोन गोरोबथा बिटिआर एकर्डनि सासे सागानगिरिब्लाबो बिथां रन्जन दैमारिया दिनैसिमबो जोबथेसालिनिफ्राय उदां जानो हायाखै। बेखौ लानानैनो बिटिआर ओनसोलाव गोबाव साननिफ्रायनो मानो बिटिआरनि सासे सागानगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे बारग' एनडिएबि सोद्रोमाफोरखौ बख'नो हायाखै होनना बारग' एनडिएबि सोद्रोमाफोरा खुद्रिसारना सोमावसारनाय दिन्थिदोंमोन। बे समावनो खौरां मोननो हानाय बायदिब्ला बिटिआर एकर्डनि दफा बायदियै जाय बारग' एनडिएबि बिथांमोना हारिनि एबा हादरनि थाखाय जुजिनानै केस जानानै दङमोन, बेनिनो बारग' एनडिएबिफोरनि गासै सा 274 सोद्रोमाफोरनि केसफोरा उइथड्र जाबाय होननानै खौरां मोननो हादों आरो मोनथिनो मोननाय बायदिब्ला जायफोर थाबोबावनाय बारग' एनडिएबि सोद्रोमाफोर दंबावो बिथांमोननि केसफोराबो थाबैनो उइथड्र जासिगोन होननानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ खौरांगिरिनि गेजेरजों मोनथिहोदों। बे समाव बिथां प्रमदआ बुङो दि बारग' एनडिएबिनि सा 274 सोद्रोमाफोरनि बे समाव केसआ उइथड्र जानाय समाव सरकारखौ साबायखर बावग्रा रावबो बारग' एनडिएबि गैया एबा रावबो बारग' एनडिएबिफोरा सरकारखौ साबायखर होआखै होननानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ खौरांगिरिनि गेजेरजों थांनाय बावैसो सान सिगां बुंथिदोंमोन। दानिया नैथि खौराङाव फैबावदो। फैगौ 15 आगस्ट रबिबारखालि खुंफुंजानो गोनां भारत उदांस्रि सानाव बिटिआर ओनसोलनि दाब दाब जायगायावनो खुंफुंनो थाखाय साखोन सिखोन एबा थागथियारि खालामनायखौ दानिफ्रायनो नुनो मोनदोंसै। बे समावबो दिनै क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि बानजायनायाव क'क्राझार सहराव हादरनि 75थि उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरिनि मावख'नि लांगोनायाव थानाय दाखोर दालाफोरखौ सिस्रांनाय, साखोन सिखोन खालामनाय हाबाफारिखौ मावफुंलाङो। बे हाबाफारियावनो बाहागो लादोंमोन क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि एमएन दाहाल, मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्म, सार्कोल अफिसार राहुल फुकन आरो बिटिआर नोगोरनि जौगाखां बिफाननि मावफुं सोद्रोमा विल्सन हास्दा बिथांमोना। दानिया गुबुन मोनसे खौराङाव फैबावदो।
बिटिआरनि मावफुं सोद्रोमा EM राकेश ब्रह्म बिथाङा बिटिसिआव UPPL सोरखार जागायनायनिफ्रायनो जाख्ल'नाय जाखोमानायनि सायाव गोख्रों नोजोर होबोगासिनो दङ। मोनथिनो मोननायाव बिथां EM राकेश ब्रह्मआ बाक्सा जिल्लानि जालाह ब्लकनि JE थामहिनबा जुनियर इन्जिनियारिं जयभद्र दास बिथांखौ गावनि दोलोनिब्लाबो रां जाख्ल'नायनि सायाव गोख्रों नोजोर होनानै सासपेन्ड खालामो। मख'नो नांगोनदि बिथां EM राकेश ब्रह्मआ जाख्ल'नायनि अरायसम हेंथा गसंथि बोगासिनो आरो गावनि दोलोनिब्लाबो जाख्ल'नायखौ लानानै निमाहा होयै सासे गोख्रों दैदेनगिरि बायदियै खामानि मावबोगासिनो दङ। दानिया फैबावदो हिमाचल प्रदेशनि किन्नौर होनाय मोनसे जायगायाव हा गिसिखानायनि जाउनाव 13 सुबुंनि जिउ खहा आरो बेजों लोगोसे गोबां सुबुंफोरानो नांथानानै थानो गोनां जादों होननानै खौरां मोननो हादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला हिमाचल प्रदेशनि किन्नौराव हा गिसिखानायनि जाउनाव भुगिनांनाय आरो थाबथानानै थानाय सुबुंफोरखौ आरो लामानि हान्था मेला जेरै बास बलेर' गारिफोरखौ रैखाथि होनाय हाबाफारिया थांनाय बुधबारनिफ्रायनो जागायजेनदोंमोन होनना मिथिनो हादों आरो मावख'गिरि बिथांमोना मिथिहोबावनाय बायदिब्ला बिरखं पिअनिफ्राय हारिदुवारनिफ्राय लानानै सिमलासिम थांबाय थानाय गंसे बासआ बल्डारजों सानजौफु समाव सौग्रावदोंमोन। बे जाथायनि सायाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ हिमाचल प्रदेशनि गिबि मन्थ्रिजों सावरायो आरो थासारिखौ नायनानै हानायमानि हेफाजाब खालामनो नाजागोन होननानै खोथा होयो। बेजों लोगोसे हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ हा गिसिखानानै थैनाय सुबुंफोरनो साफायाव 2 लाख आरो जायफोर जोखोम जादों बिथांमोननो सासेयाव 50,000 रां होगोन होननानै फोसावो। आरोबाव फैबावदो फैगौ 15 आगस्ट भारत उदांस्रि सानखौ लानानै जेरावबो पुलिसनि गोख्रों सिग्रोमनाय। बे समाव खौरां मोननो हादों दि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव टाउननि जय नोगोरावबो गसाइगाव पुलिसआ बाइक आरो गारिफोरखौ गोख्रोङैनो सिग्रोमदों। बेजों लोगोसे कभिड प्रट'कलखौ लानानै मास्क गानैफोरखौ आरो बाइकआव सानै गाखोनायफोरखौबो गोख्रोङैनो सिग्रोमो जाहाथे फैबाय थानाय 15 आगस्ट भारत उदांस्रि साना गोजोनै गोजोन बारलाङो। बे थांखिजों बे हाबाफारिखौ लानाय जादों होननानै गसाइगाव थानानि OC बिथाङा फोरमायो। दानिया फैबावदो दिनै फुङावनो टकिअ अलिम्पिकआव ब्रन्जनि मेडेल आवथायनो हानाय लाभलिना बरग'हाइआ 1 बोसोरनि उनाव गावनि न' फारसे आगान होबोबाय। मख'नो गोनांदि दिनै बिथां लाभलिना बरग'हाइखौ बरायनो थाखाय लोकप्रिय गपिनाथ बरदलै माहारियारि बिरखं गाथोनाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे माखासे आसामनि केबिनेट मन्थ्रिफोराबो बरायना लाबोदोंमोन। बे समाव लाभलिना बरग'हाइआ खौरांगिरिनि सिगाङाव लोकप्रिय गपिनाथ बरदलै बिरखं गाथोनाव बुङो दि आं जोबोर मोजां मोनबाय आसामनि सुबुंफोरनिफ्राय बेबायदि अननाय आरो बरायनायनि थाखाय होननानै बुंथियो आरो आं गोसोजों गासैखौबो साबायखर बावो होननानैबो बिथां लाभलिनाया बुंबावो। बेजों लोगोसे बिथाङा बुंबावो दि आं बोसोरसेनि उनावसो न'आव फैदों। आं जोबोर मोजां मोनबाय गावनि जोनोम हादराव मोनफैना। नाथाय आं दुखु मोनो दि सना लाबोनो हायाखै। नाथाय आं इयुनाव नाजागोन होननानैबो बिथां लाभलिनाया खौरांगिरिनि गेजेरजों बुंथिबावो। दिनै बेलासिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।